रिजाल्टआथ' जेरैखि जाया होसिगोन जेननाय देरहानाया थाखायो जोंनि साननाया बिसो रायजो হিসাবে আমি এইটোই ভাবিছোঁ যে কোনটো দলে জিকাৰ পিছত কিমান আমাৰ জাতিৰ কাৰণে কাম কৰিব সেই অঞ্চলৰ কাৰণে কাম কৰিব উন্নতি আৰু উন্নয়নৰ কাম কৰিব আৰু আমাক জাতি হিচাপে কিমান নিৰাপত্তা দিব পাৰিব আৰু ওই অঞ্চলখন নিৰাপত্তা দিয়াৰ ক্ষেত্ৰত কিমান আগবাঢ়ি যাব এইটো বহুত ভিতৰত গथायखिनि কথাটো আমি চাব লাগে दा जों बेखौनो हास्थायदों आरो दिनै बिजेपिआ जोंखौ माबादि सानफा एफा जोंखौ मोनसे फुथुला बादि बाहायनानै मोनसे मुर्ति बादि जेरै फिदिं एरै रिमट कन्ट्रल बादि बाहायनानै दिनै जोंखौ सानफानि उनाव सानफा सान्थि सुखि जाखांनायनि उनावबो हयथा खालामबाय थादों जोंखौ दंफां लायनाय बन लायनाय बुख्रुब बुख्रुब अयथासार खालामदों गावथारदों मेलेम गलायनाय लोगोसे होग्लुं होसि खालामदों दा दिनै बिनि सोमोन्दै सावरायगोन आरो जोबनाय फारसेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि भिउआ मा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा माखौ होज्रिखावदों आरो बिथांमोना मा सानदों आरो दिनैनि थारिखआव हिरण्मय खाख्लारिनि न्याय बिनायाव दासिमबो मोनैयाव बिथांमोननि सिन्था धाराया मा बेनि सोमोन्दैबो सावरायगोन हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनो नोंथां बयबो मोजां BPF आरो UPPL निफ्रायब्लाबो एनडिए केन्डिडेट बिथां जयन्त बसुमतारी सार आरो खाम्फा बरगयारी सार सानैबो बर' ओरैहाय दुर्गा दास बर' ओमफ्राय दिलीप शइकिया दा जोंहा नैबे बर'निफ्राय एमपि थांथारनांगौनि सार्थ'आवहाय আমি দিল্লীত एमपि सेन কৰাৰ ক্ষেত্ৰত আমি বড়ো হিচাপে ইয়াত ষ্টেণ্ড হ'ব লাগে বড়োই জিকিব লাগে বা এই বড়োলেণ্ড অঞ্চলত উন্নয়নৰ কথা পাৰ্লিয়ামেণ্টত গৈ পেলাই দাঙি ধৰিব লাগে আৱাজ উত্থাপন কৰিব লাগে এইটোই আমি বিচাৰোঁ আমাৰ যিখিনি সমস্যা আছে এইটো সমাধান কৰাৰ কাৰণে স্টেপ বাই স্টেপ সলিউশনত ৰাস্তা বা আমাৰ সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে যে পদক্ষেপ এইটো আনি পেলাই সমাধানৰ প্ৰক্ৰিয়াটো আমাক ৰাইজসকলক প্ৰদান কৰিব লাগে এইটোই কাম एमपिर কাম ना मा होनो रायजो राजाफोर दा बेखायनो जों बेखौ लुबैदों जों बिजेपिखौ लुबैयाखै खारना जाहैबाय जों थांनाय समाव जोंखौ सान्थि सुक्ति खालामफ्ला होनानै सानस्लाबनो हायैयाव जोंनि दैदेनगिरिफ्राबो गिदिंफानानै बेवहाय सहि थहि होलायनानै माखासे जोंखौ सिमां नंखाय सिमां सुजुहोनानै बिजेपिआ थगायदों फुथुलाबादि जोंखौ बाहायदों दा बेखायनो बिथांमोना जोंखौ गोसोबादि एनकाउन्टार खालामदों आरो फरेस्ट एरियायाव हाबनायखौ बन लायनायखौबो बुख्रुब सुख्रुब अयथासार थांना थानो हायै बादि खालामदों मेलेम गलायनाय गावदों बेवहाय जोंनि बर' लिडारफोरखौनो बाहायनानै बर' लिडारफोरखौनो गाज्रि मोनजानाय खामानि बिथांमोना बिजेपिआ मावहोदों एनडिएआ आरो बिथांमोना अयथासार खालामगासिनो जोंखौनो खेलन्जिया थागिबि हारिखौनो बर'फोरखौनो बर' जायगायाव आमार बर' आरो ओइ अঞ্চলত থকা বসবাস কৰা ৰাইজসকলক ওই অঞ্চলৰ পৰা এভিকশ্যন কৰাটো বহুত অন্যায় बियो जोबोदनो इनजास्टिस বুলি ক'ব লাগিব এইটো दा बैसोर बिजेपिआ अब्ला जों बिथांमोनखौ बोरै हास्थायनो आरो दिनैनि थारिखआव हिरण्मय खाख्लारिनि सायाव न्याय बिनानै दासिमबो जे जिउ खहानि क्षतिपुरन बेखौबो खोथा मोनाखै बिनि सायावबो खोथा मोनाखै न्यायबो मोनाखै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बुजिदो दिनै एनडिएआ बिजेपिआ मा खालामनो नागिरदों मा लाइनजों लांगासिनो दं आरो जों ट्राइबेलफोरखौ माबादि नोजोरजों नायो
आरो बेवहाय सिन्था खालामनो गोनां बाथ्राया बेबाव जे दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि बेकबन अर्गानाइजेसन अफ बड' कमिउनिटिया होजोग्राव बुंसेयावबो बिथांमोना खोमा सुवाखै। अब्ला मा दुलाराय बर' फरायसा आफादनि पावारखौ बिथांमोना नेवसिबाय नामा? बै समाव फरायसा आफाद बर'निफ्राय एबसु होनोब्ला थोर थोर दिल्ली बादियाव नर्थ इस्टखौनो गाथेनानै होथेनानै ब्लकेट खालामनानै थोर थोर मावग्लुंहोनो हानाय क्षमता दंमोन। बै पावारा बहा थांजोबखो दुलाराय बर' फरायसा आफादना? बे पावारखौ खिन्थाफिननायनि सम फैबाय आरो जोंहा बे न्यायखौ थाब होयैयाव बिथांमोनखौ बुजिनो बाखि गैला। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बुजिदो जे NDA जोंखौ माबायदि गाख्रेबनानै दोननो नागिरदों, दमन खालामनानै दोननो नागिरदों आरो जों ट्राइबेलफोरखौ मालाबाबो मोजां नोजोरजों नाया। बिथांमोना एकदमबारे गाख्रेबनाय नेवसिनाय नोजोरजों नायो। दा नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।